ड्राग्स लानायनिफ्राय सांग्रां जा। ड्राग्सजों लोगोसे बायदि बायदि समाज बेरेखा हाबानि हेंथायै बारग' एनडिएफबिनि संदाननाया सोलिगासिनो। बेबादिनो फिन आरोबाव सनिबारनि मोनाबिलियाव बारग' एनडिएफबिनि मोनसे हानजाया क'क्राझार जिल्लानि हाब्रुबारि गामियाव ड्राग्स बाहायग्राफोरनि हेंथायै संदाननाय जायो होनना मिथिहोयो। बे संदाननाय समाव हाब्रुबारि गामिनि गावबुराजों लोगोसे बैसोगोरा सुबुंफोरा मदद खालामो होनना मिथिहोनायजों लोगोसे बेबादि समाज बेरेखा हाबानि हेंथायै खामानि मावनायनि सायाव हाब्रुबारि गामिनि सुबुङा ओरैबायदि फोरमायो। आच्छा जाय हक आङो हाब्रुबारि गामिनि सासे जानानै ड्राग्सनि सोमोन्दैहाय आङो नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैयो। जिहेतुके दिनैनिल' बाथ्रा नङा, ड्राग्सनि जेनोखि सोलिनाय बेखौ जोङो बहुद गोबाव बोसोरनिफ्रायनो होननानै बुंजायो। जोंनि गामियाव फ्राय माखासे गथ'फ्रा ड्राग्सजों सम्पर्क दं होननानै जोङो खोनाबोगासिनो दङ। बेनि सोमोन्दैहाय जोङो सम समबो गामियाव जेब्ला रायजोनि मिटिं जायो अब्ला जोङो गेजेर गेजेरबो बुंखावबोदों आरो बे बुंखावनायनि गेजेरजोंनो जोङो जाहाथे न'खरा मोजाङै बुजिलायनायनि गेजेरजों ड्राग्सनि सोमोन्दैहाय हमदांनो हानानै ड्राग्सखौ एंगारनो बा नागारनो हायो बे बाथ्राखौ जों बुंदोंमोन। नाथाय जों नुबाय जोंनि जायफोर न'खर बिगोमा, जायफोर ड्राग्सजों गेलेनाय न'खरनि बिगोमा, बिसोरो कमप्लिटलि बिमा बिफाफ्रा बांसिनानो गावसोरखौ बासायनायनि खोथाखौ बुंनाय जायो आरो बिसोरो गाव गावनि गथ' गथायफोरखौ सब समय बासायबोयो, नङा आरिया ओरै होननानै बुङो। मानो होननानै बुङोब्ला जोंबो खोनानाय बाथ्रासोमोन नालाय, जोङो एक्जाक्टलि प्रमाणजों जोङो मोनफेराखै, बेखायनो जोंबो दाथि भाबै रावखौबो हमनोबो हानाय जायाखै, बुंनोबो हानाय जायाखै आरो बेनो। दा गोबां जायगानिफ्राय दिनैनि दिनाव क'क्राझाराव फरायनो थाफैयो। दिनै बिमा बिफाफ्रा, दिनै न'खरनि गारजेनफ्रा खुनु खास खुस खबर गैया। दिनै बिथांमोननि आखायावनो ड्राग्सनि कन्टेनारफोरखौ नुनो मोनो। बेनि सायाव मा बुङा दे? बेखौथ' आङो मोनसे समाव जेब्ला आंबो सासे अबयसे फोरोंगिरि जानाय समाव जोंहा सासे आंनि लोगो फोरोंगिरिया ड्राग्स जाबाय थानाय समावहाय सासे गथ'खौ हमनो मोनदोंमोन आरो बे हायार सेकेन्डारि फाइनाल होग्रा गथ'मोन। लोगो लोगो बे गथ'खौ फुंनि बेलायावहाय हमनो मोननानै बेनि एडमिट कार्ड, बेनि गासैबो बेगाव गासैबो थांखु, सिलिम, बेबादिनो ड्राग्सनि माखासे बेसाद मुवाफोरखौ लोगो लोगो हमफानो मोनदों आरो बे गथ'आ खारखोमानानै गुवाहाटिसिम खारनानै गावनि फरायनायखौ लान्दा खान्दा खालामना लादों। दिनैसिम मा रोखोमाव सोलिना दङ आं बेखौ बुंनो हाया। बेखायनो आङो ओरैबायदि लुबैदों जे जोङो बे ड्राग्स बेसादखौ माब्लाबाबो एंगारनो हायाब्ला जोङो बेजोंनो जोबस्रांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बेखायनो जोङो नांगौ समावहाय जों गासैबो लोगो नांनानै जाय ड्राग्स फानग्रा, सोबग्रा, जाग्रा बिथांमोननि सायाव नोजोर लाखिनानै बिथांमोनखौ साजा होआब्ला जोंहा उफायानो गैया। दिनै पुलिस प्रसासननो आखायाव हो, पुलिस प्रसासनाबो नै लांबाय नै हगारफिनबाय। जोंनि बेलायावनो, जोंनि गामियावनो जोङो खोनाबाय माखासे पुलिसफ्रा हमना लाङो आरो सानसे साननैजोंनो गबोफिननाय बेबायदि खोनायो। बिनिफ्रायनो जों मिथियो जे ड्राग्स फानग्राया नंगौ ना नङा, जाग्रा सोबग्राया नंगौ ना नङा, जिहेतुके पुलिसफ्राबो हगार हरो। बेखायनो जोंहाबो सन्देह थालायलांदों आरो बेबादि जानानै जोङो न'खरफोरखौबो जोङो गोबाङैनो सामलायनो हायियाबो जोंहा बे मोनसे गिदिर खारन आरो दिनैनि दिनाव क'क्राझार टाउनावहाय ड्राग्सजों बुंफबनानै दङ। दिनै क'क्राझारावहाय बासिन्दाफोरखौ मा खावलायनो सानो? आङो क'क्राझार बासिन्दाखौ बेखौनो खावलायनो सानदों, सरकारा जेरैबायदि नोजोर बोदों ड्राग्स फानग्रा बा सोबग्रानि सायाव, बिसोरखौ सहाय सहजुगिता खालामनानै बिसोरखौ जोङो मदद होफानानै बै ड्राग्स फानग्रा बा सोबग्राफोरखौ जोङो जेरैब्लाबो हमनानै जोंहा मा राहा लाथावगौ, आयेनाव मा दङ बेखौ लायोबा आङो मोजां मोनगौ। आरो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, जोंनि बिमा बिफाफोरखौ खावलायदों, जाहाथे गाव गावनि गथ'फोरनि सायावबो नोजोर लाखिनानै, जों गामिनि रायजो राजाफ्राबो नोजोर लाखिनानै जाहाथे सोरबा दङब्ला बेखौ गोख्रोङैनो गोख्रों साजा होनायनि मोनसे आयेननि बेबस्था लायो, बेखौनो आङो खावलायदों आरो